दाउ बयलारजों खुमब्राजों 2023 खौ बिदाय हरनांसिगोन बेजोंनो माबा माइरंखौबो सुखाजानाय आयौ माथो गारबायानो बायलायनोसो नागिरो रं गोनां गोथाव जाजानाय बायदि नुखाबाय बे रंखौ बायना लाबोनांगौलै बिदि खर्मफ्राव बिबा फारदो खुगायाव खावा फागोनलै हेलेना मैगं हाग्राफोर ओंखाम गोरलैनि बयलार गोदाबाय खुगा हासिना थाफिनखा खेबजोबनानै थिफुबाय आखाया नों जायो बिसिना मा जादों बिसिना मा जानो नागिरदों मा बेदर गोदाला बायदों मैगं हाला बायदों अखा हायाखै मैगं हादोंरा बेदर गोदादों मानि बेदर गोदादों सोंनायसो मानि बेदर गोदादों सोरनि हाबानि रिसिमानि हाबानि नामा ओंखाम गोरलैनिसो ओंखाम गोरानि नङा माबायदि ओंखाम गोरलैखौ नुफेराखैलां ओंखाम गोरलैया माबायदिलै दाउ बयलारजों खुमब्राजों नैबे ओंखाम बरिया 2023 खौ बिदाय हरनांसिगोन बेजोंनो ओरैहाय अनला देगासिनो बानलु देदों गरसि आलु ओरैहाय बिखा सावनाय जाग्रोनोसै ओंखामनि दै गुदुं मैथाजों ना गोरान मैथा सायदों मैथा माबा खेबखो ना माखो सानायखौ मा खेबलाबायबाय आंलाय अनलासो देदों सानदों माथो मस्ला देदों माइब्रा बायदि नुबाय माथो ना माइब्राखा माइ गोरलै अनला खुमब्रा दुन्दिया गरसिखौ अनलायावसो होगोन दा आलु होलायनानै आलु होबा बोरैबा मोनजायो अनला मा होबायहाय
गरसि खायद'आ मोजां-मोजांथार ओंखाम गोरलैना दिनैना बै मटरा बर'खादो एसे थाव हाबनायनि मटर होदेरबावबाय एहाय माबा होगोन दा बेदर नाथुर होगोन एहाय नाथुर होदेरबावनोसै बेहाय अनलाजों होनोसै ओमफ्राय साराय जाबाय माथो एरथाव जालायला बरिया जाबाय बानलु मस्ला मस्लि हालदै हुलदै एरजोब्बाय गाइखेर हरनोसै गाइखेर होलाय नै ओंखाम गोरलैयाव हेलेना बरिया अनला ओंख्रि नै बेखौ हरदेरबावनोसै दा ओमफ्राय एवग्रोनो बानलु हरबावबाय नाथुर बरिया गोथाव जासिगोन ओंखाम गोरलै जाग्राफ्रा जाब्रेजोबसिगोन एबार बरिया जाबाय अनलायाव होसनहरनांसिगौल' बेदरजोंलै बरिया नायनानै खुदै गजोबसिगोन लुगैयो माबा गारदावनायसो बुजारिसो जाबायबा दाखौ मोनो बरिया नाथुर मटर गरसि अनला जानायनि लाहार फाहार जाजेनबाय गोथावा रायलाय जाला गरसि सिङावसो जिरायहैजोब्बाय ओंखाम जाग्राफ्रा माबा हरदो जानाय हरदो माखासे ओरै जिरायसै